आरो गुबुन गुबुन जोंनि बर' माहारिनि माखासे हारिमायारि आफाद राव थुनलाइखौ मोजां मोनग्रा गासैबो आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन बे हालामनि रायजो राजाजों लोगोसे बेवहाय मावसोम हान्जानि गासैबो सोद्रोमा नोंथांमोन आरो बे हालामनि गासैबो बर' राव थुनलाइ हारिमुखौ मोजां मोनग्रा सिबिनां रायजो राजा नोंथांमोन सांबादिक बन्धुসকল बेवहाय नुजाफैनाय इलेक्ट्रनिक मिडिया आरो प्रिन्टेड मिडियानि नोंथांमोन आरो गासैबो बर' राव थुनलाइ हारिमुखौ मोजां मोनग्रा आरो आंगोनिसे आंगोसिन जोंनि अनजालु फंबाय बिनानाव फरायसा लोगोफोर गमामायै बे जारिमिनारि खैराबारि दावहारु फोथाराव मैयानिफ्राय सानथरनि हाबाफारि लानानै जिथुनिखि बानजाय आफादा बेवहाय मोजाङैनो साबगा हांगायै बाहाय खुंनायनि जिथु लाहार फाहार खालामदों जोङो बर' थुनलाइ आफादनि जानानै बिथांमोनखौ जों साबायखर बावनांगोन बे ओनसोलनि रायजो राजाखौ जों साबायखर बावनांगोन बिथांमोना खम समनि गेजेरावनो बेबायदि गेदेर 59थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माखौ खुंनानै दिनै मोनसे जारिमिनारि सोरजिनो हादों आरो बेवहाय जोङो गुबुन गुबुन रायजोनि मानसिफोरखौ बर' फिसाफोरखौ जों बेवहाय खौसे खालामनो जों हादों बे जोंनि थाखाय गोग्गाथावना बाथ्रा नोंथांमोना मिथिगौ बर' थुनलाइ आफादनि जोनोमनिफ्राय दिनै 68 बोसोराव हाबबाय आरो बे गोलाव समाव बै समनिफ्राय जिउयै माहामै नाजाबोनाय जायफोर बिथांमोना बे गोथार फिरफिलानि सिगाङावनो जिउ गालांबाय मावसोमनानै जिउ गालांबाय बे गोथार फिरफिलाखौ दहाय लानानै बिथांमोना जुजि बर' बिजों 1963 मायथाइनिफ्राय बर' बिजों गायसननानै बर'नि जिथु रावनि थासारि बेखौ गोख्रों खालामनायजों लोगोसे बेनि रैखाथि आरो दिनै जोङो गोग्गानानै बुंनो हायो बिथांमोननि बिहोमानि थाखायनो दिनै बर' रावा बुहुम फरायसालिनि थाखोआव मोनहैदों आरो बे रावा भारतनि मोनसे 24 रावनि मादाव बे गनायथि मोननाय मोनसे राव जानानै थाबाय आरो बे सा सानजा ओनसोलनि मोनसे लिग लेंगुवेज जानानै थाबाय अफिसियेल लेंगुवेज जानानै थाबाय जोङो जोबोर गोग्गाथावना बाथ्रा आथिखालनि आरो गोदोनि बर' थुनलाइ आफादनि जिथु थासारि जों नुनायाव सिगाङाव जोङो एसेल' सोद्रोमाजों बेखौ खुंनाय जायोमोन सालायनाय जायोमोन नाथाय बिनि जिथुनिखि जोंनि बर' राव थुनलाइनि जेंना जेंगोना बांनायजों लोगोसे जोंनि बर' हारिनि जिथु सानखो जिथु पपुलेशन डेमोग्राफिक कन्डिशन बे हिसाबै जों नुनो मोनदों बर' फिसाफ्रा खालि आसामावल' गैया सारा जोङो भारतबर्षआव गोसारनानै दङ आरो बे सारा भारतबर्षआव गोसारनानै थानाय बे बर' फिसाफ्रा दिनै जावरिखांदों गावखौ सिनायथि होनो थाखाय बिथांमोनहा आबैबोदों आरो बेयो मोजां लक्षण होनजायो दिनै जोङो नेपालाव थांनानै नुनो मोनदों बे मेस कसारि मेसेफ्रा गावनि बिमानि रावखौ नागाराखै बर'फ्रा गावनि बिमानि रावखौ नागाराखै बांलादेशआव थाहैदोंबाबो गावनि रावखौ बिथांमोनहा बुङो दिनै जों मेघालयआवबो नुदों बेबायदिनो बर' फिसाफ्रा जेराव सेरखाय बेरखाय थानानै गावनि राव फाव हारिमुखौ रैखा खालामनो बिथांमोना जानजि खाफ्रादों दिनै बे रावा जोङो दानि ग्लबेलाइज मुगायाव दानि बिसायनि मुगायाव दानि इलेक्ट्रनिक मुगायाव इनफरमेशन टेक्नोलॉजीनि मुगायाव बे रावखौ जोङो टेक्निकल राव हिसाबै मोनसे जोङो बर' थुनलाइ आफादा हाबाफारि लादों आरो दिनै जोङो बेखौ डिजिटेलाइज खालामनानै
जोङो डिजिटेल इन्डियाजों खारफानो हानाय बायदि इयुन जोलैया जाहाथे बे रावखौ अनलाइननि गेजेरजों माने फरायनो हायो, अनलाइननि गेजेरजों बिथांमोना फरायनो हायो, रिडिं कालचारखौ बारायहोनो हायो। बेनिखायनो बर' थुनलाइ आफादा मोनसे बाथ्रा सानदों, बेखौ थुनलाइ खालामनानै जेसेबांनाखि बर' थुनलाइ आफादा फोसावदों, मोजां मोजां बिजाब साफायदों, बेखौ जोङो थुनलाइनि गेजेरजों आरो जोङो प्रजेक्टनि गेजेरजों जोङो बेखौ फोसावनो नाजादों। आरो जोङो CILनि मोनसे बेसरकारि अनुष्ठाननि गेजेरजों जों भारत बानियावबो बे रावखौ सोनो हादों, गुगोलनि बादैबो जों सोनो हाबाय। दा बे बर' रावखौ इयुन जोलैया, जायफोरनिखि जाखांफुनाय, जायफोरनिखि फरायगिरिफोर दङ, जायफोरनिखि नन बड' स्पिकिं मानसिफोर दं, बिथांमोनहा बे फरायनायनि खाबुखौ मोनसिगोन। आरो दिनै जोङो मोनसे गोग्गाथाव बाथ्रा, जोङो प्रफेसर प्राणमणि तालुकदारनि मोनसे बिराद टेक्निकेल मोनसे राव, दिनै जोङो बहायनो बेखेवगोन, एसे दसे उनावनो जों बेखेवगोन। आरो जोङो गाबोन गिबि मन्थ्रिनि आखाइजों जोङो थुनलाइ प्रजेक्टखौ जोङो लन्च खालामनो सानदों, जों बे हाबाफारिखौ लादों। बेनिखायनो गासिबो रायजो राजानि मदद नांगौ, रायजो राजानि गासिबो हेफाजाब जों लुबैयो। दिनै जोङो बर' बिजोंनि थाखाय खालि बर' थुनलाइ आफादाल' नाङाखै, दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि लोब्बा आफादफोर, जायफोरनिखि सानसुमै बिथांमोन दं, जायफोरनिखि लिरगिरि दङ, बिथांमोनहाबो माने बे रावखौ मुलुग दरबाराव लांनो थाखाय, बे रावखौ भारतबर्षनि मोनसे मान थाखोआव लांनो थाखाय दिनै बिथांमोनहाबो मदद होगासिनो दङ। आरो जोङो बर' फिसा हिसाबै आं मोनसेल' खावलायनो लुबैदों, दिनै बे गोथार फिरफिलानि सिङाव थानानै जों फिल खालामो, जों एखनबा माने गोसोआव नांफैयो, जोङो इसिबां गाख्रेब जानाय, थगाय जानाय, नासय जानाय बे हारिया, दिनै जोङो बिराद खस्थ'नि गेजेरजों जोङो बर' थुनलाइ आफादखौ दानानै, जों गुबुन गुबुन माने आफाद दानानै जोङो बर' समाजनि थासारि, बर' राव थुनलाइनि थासारिखौ गोख्रों खालामनो जों माने जेरावखि थाया मानो, जिखि राजखान्थि हान्जायाव थाया मानो, जिखि धोरोमारि आफादाव थाया मानो, जिखि जाया फसंथानाव थाया मानो, गावबा गावनि खामानिखौथ' मावखानांगोन। नाथाय बर' फिसा हिसाबै जों माने खौसे गोजोनै जों माने खामानिखौ मावनो हाया। बे जोंनि गेजेराव सोंलुआ फैबाय थायो, दिनै जोंनि गेजेराव हा सिंनि जिथुनाखि इस्यु, आन्डारग्राउन्ड बे NDABनि इस्यु, बे इस्युआवबो जोंनियाव गां गां नुजाफैदों। जों अरायबो बिथांमोनखौ पिस माने जानांगौ, पिस जायोब्लासो, गोजोन थासारि फैयोब्लासो जों समाजाव माने दावगानाया फैगोन। आरो बे समाजखौ दावगाहोनोबा जोङो गोजोन थासारि नांगोन। बेनिखायनो जोङो जायफोरनिखि बिथांमोनहा दिनै माने बिथांमोना फैनानै मेनस्ट्रिमाव फैनानै खामानि मावनायनि जिथुनाखि बिथांमोना सानदों, जों अराय बरायो। आरो बिथांमोना मेनस्ट्रिमाव फैनानै जोंनि हारिनि मर्यादा, हारिनि इउनिटि एन्ड इन्टिग्रिटि, बेखौ रैखा खालामनायाव बिथांमोनाबो माने बेवहाय बिथांमोनाबो बाहागो लानो हागोन। जों अराय बरायो। दिनै जोंहा BTC सरकार दङ, जोङो मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ जोंहा मोनसे एरेन्जमेन्ट जों मोननो हादों। बर'फ्रा गोदोनिफ्रायनो 1967 मायथाइनिफ्रायनो जुजि थेवब्लाबो 2003 मायथाइयाव बे BTCखौ मोननो हादों। आरो बे मोनब्रै जिल्लायाव जोङो बर' राव थुनलाइ हारिमु जौगानायनिल' माबा नङा, दानि BTC सरकारा BTCनि बायजोआव थानाय बर' रावारि बर' फिसाफोरनि थाखाय माखासे हाबाफारि आखायाव लादों। दिनै नोंथांमोना मिथिगौ, UPPO होननाय मोनसे अर्गेनाइजेसना बिथांमोना आउटसाइड BTCआव थानाय बर' फिसाफोरनि थाखाय राव थुनलाइ हारिमु बिथांमोननि रैखाथिनि थाखाय बिथांमोना बर' कल्चारेल काउन्सिल दाबि खालामगासिनो दङ। आरो बेयो जाफुङोबा हयथ' BTCनि बायजोआव थानाय
बर' राव हारिमुखौ जौगाहोनो थाखाय जोङो बे सुबिदाखौ मोननो हागोन आरो जोङो सेपारेट डाइरेक्टरेटनि खोथाखौ जों बुंबोदोंबाबो आसाम गभर्नमेन्टआ सोलोंथाइ बिफाना होनदों जे आसामाव बा मोनसे स्टेटआव मोननै डाइरेक्टरेट थाया बेनिखायनो नोंथांमोना मोनसे बर' एन्ड आदार ट्राइबेल मोनसे डाइरेक्टरेट जयेन्ट डाइरेक्टरेट पावाराव लादों आरो बेखौ जोङो मोननो हादों दिनै जोङो जयेन्ट डाइरेक्टरेट पावार जों आउटसाइड बिटिसिनि जेंनाफोरखौ बर' बिजोंनि जेंनायानो जा बर' रावनि जेंनायानो जा बेखौ नायगासिनो दङ आरो जोंहा गोजोनथाव बाथ्रा जोङो माने जोङो जिहेतु नेशनेल एजुकेशन पलिसिया फैगासिनो दङ बेनि मेन्डेटरि हिसाबै बर' रावा जिहेतु क्लास 10 सिम मेट्रिकसिम जोंहा बर' रावा सोलिगासिनो दंखायो बेखौ जोङो हायार सेकेन्डारि लेभेलसिम लांनायनि थाखाय जोंहा बिटिसि सरकार आसाम गभर्नमेन्ट आरो बर' थुनलाइ आफाद जोंनि लोब्बा आफादफोरजों जोङो सावरायनानै बेखौ जोङो 12 सिम लांनायनि जा खाबुखौ मोनबाय आरो जोङो नेक्स्ट एकाडेमिक सेसननिफ्राय जोङो 12 सिम माने जोङो बर' बिजोङै फरायहोनायनि जिथु खाबु बेखौ जों होनो हागोन होननानै जों माने मिजिंथिदों आरो थाबैनो बे जाफुंसार मोनसे लामायाव फैगासिनो दङ बेयो मोनसे गोजोनथाव बाथ्रा दिनै जोङो जोंनि जुजिनायनि थाखाय जोंनि खौसेथिनि थाखाय जोंनि बर' फिसाफोरनि जुजिनायनि थाखाय जिथुनिखि मोननांगौ कन्स्टिटिउसनेल राइट सार्वजनिक अधिकार जों माने हिउमेन राइट्स बे बिथिङावबो जोङो नायनो गोनां जादों जोंनि हारिया बबे लामाजों थाङोबा आब्रुथि हारि हिसाबै जोङो गनायथि लानो हागोन गुबुन हारि बायदि जोङो माबोरै दावगानो हागोन बे खोथाखौबो जोङो सिन्था खालामनायनि समा बिराद खाथियाव गां फैयो बेनिखायनो आं दिनै बे गोथार फिरफिला सिङाव आंनि बे फिरफिला दैखांनायनि बे सुंद' बिबुंथियाव नोंथांमोनखौ मोनसे खावलायनानै आङो आंनि बिबुंथिखौ फोजोबगोन जोङो बर' फिसा हिसाबै जोङो खौसे जानांगोन आरो बे बर' राव थुनलाइ हारिमुखौ जौगानायनि थाखाय जोङो माने जान्जि खालामनांगोन आरो जों मिथिगौ जे राव गैयाबा थुनलाइ गैयाबा मोनसे हारिया हयथ' बे सिनायथिखौ मोननो हाया दिनै नोंथांमोना नुदों जे बर' रावा 80 फारियाव संबिजिरनि 80 फारियाव हाबनाय लोगो लोगो जों माखासे भारत सरकारनि फसंथाननिफ्राय जों माखासे स्किम माखासे खामानि प्रजेक्ट मावनायनि जोङो स्कपखौ मोनबाय आरो बे हिसाबै जोङो हिन्दी डाइरेक्टरेटनिफ्राय माल्टिलिंगुअल डिक्शनारिखौ जों खालामनो हाबाय जोङो टेक्निकेल टार्मिनोलजिखौ खालामनो हाबाय आरो दा जोङो मिउजिक एन्ड आर्ट आरो गुबुन गुबुन साबजेक्टआव जोङो टेक्निकेल टार्मिनोलजि दिहुननायनि थाखाय जोंहा वार्कशपबो जालांबाय आरो सोनाब बंगआव जोङो बे सोनाब बंगआव थानाय बर' फिसाफोरनि माबाखौ नायनानै बिथांमोननि लुबैनायखौ नायनानै वेस्ट बेंगल स्टेट गभर्नमेन्टजों रायज्लायनानै जोङो मोनसे बर' लेंगुवेज टिचिं बे बिजाब आरो डिक्शनारि बेबायदि जोङो सानगासिनो दङ वार्कशपआवबो जालांबाय आरो बेबायदिनो जोङो हयथ' सोनाब बंगआवबो जोङो एलपि स्कुलाव बिथांमोनाबो बेवहाय दिनै बे 59थि बर' थुनलाइ आफादनि बे जथुम्मायाव बिथांमोना सोनाब बेंगलनिफ्राय फैनानै दिनै बिथांमोना बाहागो लाफैदों आरो जोंनि लेंहरनाय बायदि बर' बिथांमोना जोंनि माने बिग ब्रादार्स होनजायो बिथांमोनखौ जोङो बे बर' ग्रुपनि इन्ड' मंगलय ट्राइब्सनि साइनो तिबेटान ग्रुपनि मानसिफोरखौ जोङो खौसे खालामनो बै समाव बिराम बर' रामदास बसुमतारी जगेन्द्र कुमार बसुमतारी बिनेश्वर ब्रह्म बिथांमोनहा नाजालांदोंमोन आरो बै समावनो बिथांमोनहा नाना बाना माबानानै बियो खालामदोंमोन जों दा गेटार बड' रेस बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंनाय बायदि जों मोनसे मास्टार रेस दानायनि जिथु सिन्था जिथु सान्थौ जोङो बेखौ लाबोनो हानांगोन होमब्लासो जोङो बर' फिसा हिसाबै माने जों थांनानै थागोन मुलुग दरबाराव बर' फिसा हिसाबै जोङो सिनायथिखौ मोननानै जोङो थाबाय थानो हागोन बेखिनिखौनो आङो बुंनानै आङो बे बानजाय आफादनि गासैनिबो आरो बे हालामनि रायजो राजा जोबोद खस्थ'नि गेजेरजों जोंखौ बेवहाय 59थि बर' थुनलाइ आफादनि बे जथुम्माखौ खुंनायनि जिथुनिखि जोंनो खाबु होदों बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय आरो इयुनाव जाहाथे नोंथांमोननिफ्राय जोङो बे रोखोमै जोङो क'अपारेसन
बे रोखोमै जों हेफाजाबथि मोनबाय थागोन आरो जोंनि राव हारिमु थुनलाइखौ जों जौगानायाव नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै गावनि हारिमायारि मोनसे खामानि हारिनि खामानि होननानै गावनि व्यक्तिगत खामानिखौबो गारनानै जेब्लानाखि नोंथांमोनहा बेवहाय फैनानै बाहागो लागोन होमब्ला जों बुजिगोन जे नंमारगौ बर' थुनलाइ आफादा 1950 मायथाइयाव बै समनि माखासे दैदेनगिरिफोरनि दैदेननायनि जिथु फिथाइ बियो गमामायै माने मोजां जादों आरो बेखौनो जोङो अराय माने बिथांमोनखौ जों सिबिहरनांगोन। जोङो दिनै बेवहाय नोंथांमोना नुदों जे जोङो आमेरिकानि सासे प्रफेसर स्कट डिलान्सी होननाय बिथाङा फैगासिनो दङ। नोंथांमोना नुगोन बिथाङा साहित्य टिबेटान लेंगुवेज फेमिलिनि बिथाङा एक्सपार्ट आरो बिनि सिगाङावबो जोङो गहपुराव आरो सिमन सापुरियावबो जोङो बायजोनिफ्राय जोङो लाबोनो हादोंमोन आरो जोंनि बे बर' रावखौ जों मुलुग दरबाराव लांनो थाखाय बिथांमोननिफ्रायबो माखासे बे मेसेजफोरखौ जोङो होनो थाखाय नाजानांगोन। बेनिखायनो आङो गासैनोबो गासै बिथिङाव नोंथांमोना जाहाथे मदद होयो नोंथांमोना माने गोसो मोदोम जिउ जाहाथे नोंथांमोना मदद होयो बेखौनो आं खावलायबाय आरो इयुन जोलैनि थाखाय माबा मोनसे मावनो हागोन बेखौ नोंथांमोना साननानै आरो इयुन जोलैनि जिथुनिखि थासारि बिथांमोननि बे थासारिखौबो जों नायनानै जोङो खामानि मावनायनि समा फैबाय। बेनिखायनो दिनै बे गोथार फिरफिलानि सिङाव जों ज' जाफैनानै मोनसे समायखिरा लानाय बायदि जोङो बे बर' थुनलाइ आफादनि जिथुनिखि बर' थुनलाइ आफादा मोनसे कमन प्लेटफर्म जों गुबुन बेवहाय माने गोबां माने आफादनि मानसिफ्रा बेवहाय खोथा बुंनो हायो बाथ्रा बुंनो हायो जेंनाफोरखौ बुंनो हायो। बेनिखायनो बे मोनसे कमन प्लेटफर्म आरो बे कमन प्लेटफर्मनि थाखायनो दिनै गुबुन जायफोरनिखि आइडियलजिकेल मानसि दङ बिथांमोनहा बेवहाय फैनो हादों आरो फैनायाबो मोजां। दिनै माने बे ग्लबेलाइज मुगायाव दानि जिथुनिखि खारफाथि बे मुलुगाव जोङो खारफानो हानाय बायदि जोङो दावगानो हानाय बायदि जोङो अराय जोङो साननांगोन खौसेयै जोङो आगान सुरनांगोन। बेखिनिखौनो आङो बुंनानै दिनैनि बे गोथार फिरफिला बेखेवना दैखांनाय बे सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। बर' राव थुनलाइ गेवलांथों देरहासार।